खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय सरलपारायाव थांनि जिहेतु जों मैयाहाय मोनसे खौरां बिजोंफोरावहाय गोबां गावजों गाव ना नांलाय खमलायनायखौ जों नुबाय थादोंमोन थ' जों बे जायगायावनो थांगोन ओमफ्राय दा हाग्रा गेजेरावसो दं नङा होमबा ने बेफोरबायदि आरोखि ओरैबो हाग्रा जेरैबो न' होननाय जिनिसानो गैया बिसमुरिनिफ्राय जों सफैबाय दा सरलपारा थांगासिनो दङ दा बिथांमोना मैया मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि नारा नाथा लेंगुवेजफोराबो मोजां ओंखारलायाखै थ' बावहाय खोनानो मोन्दों एक्सन डि बिनिफ्रायबो सोरबा सोद्रोमाफोरबो दङ होननानै नाथाय मा जाथाया मा जामारदों खामानिया मा मारमोन जों बेखौ एसे खबर लाहैनि बा सोंहैनि माखासे बाथ्राफोरखौ थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै हाग्रा मा दाउ गाबखो हा दान्दिसे सम बे हाग्रायाव ना एसे मजा लाफैदोंमोन जोङो मजा माने एसे मोजां नांदों आरोखि एसे मोजां नाङो बे जायगायाव हाबनानै ना ओरैबायदि मोजां नांदों माने बेनि गोसोखौनो दा बुंसै आरोखि माने पलिउसन गैया आरोखि ओरैबायदि दंफां लाइफांनि मोजां आबहावा ना बार निरब थान्दा माबा मोनसे मोजां खोथा सिन्था खालामनोब्लाबो बेफोरबायदिसो साइलेन्ट जानांगौ आरोखि ना हाग्रा गेजेराव थानानै बिराद मोजां नांदों एसे थ' दाउ गाबनायफोरखौबो एसे ओरैबो सेसे सासा खोनाबाय थादों मोजां नांदों आरोखि गोसोखौ एसेब्लाबो गोजोन नांदों जाय हक थांग्रोनि जों बै जायगायाव नङा होमबा मोजां नाङो जायगायाव बेफोरबायदियाव फैनांगौ साइलेन्ट थाफैनो नांगौ बे समावहाय जोंजों हांख्रायजानाय मिडिया बिथांमोनखौ आंनि धोरोमनिफ्राय धन्यबाद जासिहरबाय आरो बिथांमोननि चेनेलखौ नायग्रा रायजो राजा दिनै जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो बर' रायजोफोरनि सायाव दिनैनि बे मिडियानि थ्रुयै आङो मोनसे खोथा जनायनो थाखाय आङो समाव गसंनाय जाबाय दिनै जोंहा बे सरलपारा होनोबा मोनसे भुटान हादरनिफ्राय फैनाय मोनसे बिराद मोजां दै दङ बे दैयावहाय बिराद मोजां बिफां लाइफां मोनसे अन्थाइबारि मोजां समायना जायगा दङ बेखौ नायनो थाखाय गोजान जायगानिफ्राय बेहाय नायनो फैयो बिनि बारहावाया मोजांखाय ओमफ्राय बेहाय फैनायजों लोगोसे जानाय लोंनाय बेहाय खालामो बिसोरो आयोजन खालामो बेहाय जाखांनानै बिसोरो सोरबाया गारनो थाखाय जायगा गैयैखाय बे जाखोन्दाफोरखौ गारनो जायगा गैयैखाय दिनैहाय बेखौ जोङो साफा खालामनो होननानै दिनै नैबे सरलपारा एरियानि जोङो लकेल हिसाबै मोनसे ससाइटि ग्रुप दानानै जोङो दिनै बेखौ जोङो फोसाबलांबाय थादोंमोन ओमफ्राय बेनि गेजेरावनो दिनै जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै थांबाय जोंनि बे एरियानि ससाइटि क्लाबनि जे बे मोनसे सेंग्राफ्रा इउथफ्रा दिनैहाय बेखौ गनायना लानो हायाखै मानो गनायना लानो हायाखै होनब्ला जोंहा बे एरियायाव गोबांथार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बेखार दं दिनै बेंगालराव थांनानै जेबो जोंहा बेनिफिट गैया बेनिखायनो बे जायगायाव जोङो गावनि माबाखौ एसे एनै गस्ला गामसा सेन्देलफोर बायनानै लानो हायो खोमा होननानै जोङो दिनै बे सेंग्राफ्रा बाहाय गसंथानानै दङ दिनै जों जाथि मोनसेल' नङा अखल जोंहा दिनै आदिबासि दं बर' दं राभा दं बे मोनब्रै ग्रुपआ जोंहा दिनै मोनसे ससाइटि दानानै जोङो दाहाय रेजिस्टार खालामना लाबोबाय बेनि गेजेराव दिनै मानो बिसोरो हाबखावनानै बेबायदि बेले बेजे लाबोनो सानदों आं बेखौनो खावलायहरनो सानदों जोंनि बिटिआरनि एम सारआ दिनै मा एंगेलजों लांनो सानदों जों बेखौ मिथिया जोङो दिनै बेनि रिकुवेस्ट रायजोफ्रा बेखौनो लुबैबाय थादों गोख्रैनो बे जिनिसखौहाय बिथां फेरेंगा सारआ बे जिनिसखौहाय बोखारनानै होनांगौ दा बे जिनिसखौ जोङो पाब्लिकआ लुबैबाय थादों बेखौ बोखाराबा जोंनि सेंग्राफ्रा बेहाय मोनसे गोख्रों जोङो आरो लाबावगोन होननानै सानलायबाय थादों बेनिखायनो बिथाङा बेखौहाय अननानै बोखारना होनांगौ दा जोंहा 2024-25नि इलेक्सन फैगासिनो दं बे इलेक्सनखौ बिसोर सिन्था खालामनानै नायोबा जों बेखौ अननानै बोखारना होदो जाहाथे बे एरियानि पाब्लिकफ्रा मोजाङैहाय बिथांखौ देरहाहोबावो बे हिसाबैनो जोङो बेहाय खौसेयै जोङो दिनै जादों बे माबाखौ मिथिहोनो थाखाय दा बेखौ आं बुंथ'बाय आरो खोनानो मोन्दों थांनाय बारावहाय फेरेंगा बिथाङा सरलपारा पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनायखौ नुदोंमोन आरो गेजेराव लामाबो जावथेनायखौ नुनो मोन्दोंमोन बिनि गेजेरावबो दिनैनि दिनावहाय आरोबाव मानो बेफोरबायदि सोलिबाय थादों बेनि सायावबो मा बुङो जोङो लकेलिटि हिसाबै जोंनि बे ओनसोलनि हिसाबै दा बेयाव मोनथाम क्लाब दं जोंनि बे ओनसोलावहाय बाफुजि क्लाब दं आरो हिमालय क्लाब दं
आरो टाइगार क्लाब दं। बे मोनथाम क्लाबनिफ्राय बेखौनो अबजेक्सन खालामनाय जाबाय जे माने बै समावहाय जिखुनु कमिटि गैयै समाव बियो जाफैग्राखौथ' हमथानो हाया। बे जाफैग्राखौ हमथानो हायैनि समावनो बे माखासे सेंग्राफ्रा बेयाव एंगेज खालामनानै बिसिनि जानाय लोंनायखौ गारबाय थाखादों। आरो गारनायनि समाव जिखुनु जोंनि EM सारा फेरेंगाया बेयाव फैनानै खेबथाम बिथाङा दिनै खेबसेया जावथेफैबाय आरो खेबसेया मिडिया होबाय, खेबसेया नै दाख्लैसो दानसिनो थिनहरबाय आरो दाख्लै खेबसेबाव गेटखौ बुफायनो खोन्थाहरबाय। खिन्थु दिनै बुजिस'नो हाया मा साननानै दिनै एक्स NDFB जोंनिनो आंगो लोगोफोरनो बेबायदि सिटि अर्डार होनानै बेखौ खुलिनो नागिरदों। नाथाय दिनै जोंनि बेयाव थासारि सुबुंफ्रा बेखौ जानो होआ होननानै दिनै अबजेक्सन खालामदों। सारा बेखौ अननानै माबा मोनसे राहा लायोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगौ। सारनिसिम आर'ज गाबो आरो जोंबो माखासे एक्स NDFB जानानै खावलायहरदों। दा गावजों गाव नारा नाथाखौ जों मानो खालामनो, सारा माबा मोनसे बेबस्था लानानैहाय बेखौ समस्याफोरखौ समाधान खालामोब्ला आंनि फाङैहाय बे जायगानि जानानै आं जोबोद गोजोननाय मोनगौ आरो। एक्चुअली क्या क्या है कि पहले हम लोग इधर का सबसे पहले हम लोग इधर का लोकल आदमी है। पहले लोकल से ये स्पोर्ट चला रहा था। अभी बीच में पता नहीं क्या हुआ कि बाहर का आदमी आ गया, बाहर का आदमी आ गया। हम लोग इधर है तो मैं मतलब ऐसा है कि बाहर का आदमी आ गया, हम लोग इधर लोकल आदमी है। पहले लोकल का सब कुछ होना चाहिए। हाँ, लोकल का ये है कि मतलब हमारा गांव है ये, हम लोगों को पता है कैसा करके चलाना है ये। हाँ, ये पिकनिक स्पॉट है ये। मतलब भूटान का पानी आता है इधर, हम लोग ये पानी यूज करना पड़ता है नीचे हमारा गांव में। हाँ, हमारा गांव में ये पानी यूज करना पड़ता है, लेकिन इतना गंदा होता है ये पानी। बाहर का आदमी आके क्या क्या पता है हमारा गांव का, मतलब इतना प्रॉब्लम हो रहा है अभी पानी के लिए। बाहर के आदमी को क्या क्या मालूम है हमारा इतना प्रॉब्लम हो रहा है पानी के लिए। हाँ, इसीलिए पहले मतलब ये इस पर चल रहा था कि अभी हम लोग का आदमी गया था, लोकल आदमी गया था। तो क्या बोलते हैं वो एक सर का नाम फिरंगा या ना फिरंगा या क्या, पहले हम लोग आदमी गया था, हमारा पास पहले अथॉरिटी दिया था उसने, अचानक उसने बंद कर दिया। उसके बाद फिर गया तो वो लोग हमारा जो अथॉरिटी था वो लोग ने मतलब फिरंगा सर ने हमारा अथॉरिटी नहीं दिया। उसके बाद लोकल को नहीं दिया तो बाहर के आदमी को सर ने दिया अथॉरिटी। वो कैसे हुआ? ये तो लोकल का होना चाहिए ना पहले। हम लोग इधर के आदमी है। हाँ, हम लोग को मतलब अथॉरिटी नहीं दिया तो वो लोग बाहर के आदमी को दिया। ये तो हम लोग हर किसी को मंजूरी नहीं है। ये तो लोकल को चाहिए, हम लोग लोकल है। वो लोग बाहर के आदमी आके इधर कर रहे हैं तो हम लोग किधर जाएगा? हमारा भी तो काम नहीं है। नहीं तो हम लोगों को जॉब दो सरकार से। वो एक्स NDFB हो या जो भी हो, वो सरकार का मतलब प्रॉब्लम है। वो किधर जाके उसको जॉब देगा, वो लोग का प्रॉब्लम। लेकिन हम लोग इधर लोकल का आदमी है, हम लोगों को चाहिए ये। मैं क्या बोलना चाहता हूँ सर को, मतलब फिरंगा सर है ना इधर का, वो लोग अथॉरिटी तो फिरंगा सर ने दिया है। फिरंगा सर को मैं क्या बोलना चाहता हूँ यहाँ मीडिया के थ्रू से कि हम लोग इधर के आदमी, हम लोग हर किसी से हम लोग ये नहीं छोड़ेगा। अगर हम लोगों को नहीं दिया, बाहर के आदमी को दिया, अगर कल का दिन में कुछ हो गया तो वो लोग जानेगा। फिर अगर इधर झगड़ा भी तो हो सकता है। अगर हम लोग को नहीं मिलेगा तो बाहर से आदमी आएगा, कुछ होगा, झगड़ा होगा, तो वो लोग रिस्पॉन्स कौन लेगा? वो अगर इधर का आदमी भी तो कुछ हो गया बाई चांस कल के लिए, हाँ, अगर कुछ हो गया तो उसका रिस्पॉन्स कौन लेगा? लोकल को तो हेरासमेंट करेगा वो लोग, लोकल को हेरासमेंट करेगा। वो लोग तो आया था बाहर से, अगर कुछ हो गया तो वो लोग भाग जाएगा। पकड़ेगा किसको? लोकल को। इसीलिए मैं सर से यही कहना चाहता हूँ मीडिया का थ्रू से, थोड़ा हम लोगों का ये पावर है, जैसे भी करके हम लोग ये स्पोर्ट नहीं छोड़ेगा। हम लोग ये बंद तो मतलब ये पिकनिक स्पॉट बंद तो हो नहीं सकता है, हमको भी पता है। अगर हम लोग आज बंद किया तो कल तो ये खुला होना ही होना है। फिर भी मैं यही बोलना चाहता हूँ सर को, लोकल का फर्स्ट प्रायोरिटी है, हम लोग करेगा, हम किसी को नहीं देगा। यही मैं बोलना चाहता हूँ। धन्यवाद।